आयै फिसा नै अना खाना थांलायनोसै मासे थैथ'वाखै बुस्थुआ थैसिगोन हैद मा जाखोलै बिलाय है मानो इदि नोङो थालायंलायो है थैदोसै हाखालायो थांबाय आरो 30 थाखा ओरैनो मा जाखो मा बेरखोथाय बुस्थुआ बिमादोसो दंमोन इयो ओमफ्राय बिमानिफ्रायनो मा जाखो ओरैनो दद्र'-दद्र'खायनो लाना फैदों आङो ओमफ्राय लानानै दोनफैबाय लाइटआव थानोबा हामगौमोन खोमा मायबा गाखोना माखो नै राखांजोबबाय गैला इयो हाखाला लाखिनो थांखासिगोन इयो औ नो नै मार खस्थ' थैखानोसिगोन जिबनाव गलांसिगोन बुस्थुआ इयो दा लाइटआबो नै मार मैला दिनै हराव मा जानाय हारसिंनो गैला बेरस'बाय फिउस थांबाय दिनै मोनायाव ओमफ्राय आं दहाय बे लाबोफानो गैया गोसोआव थायासै आं बावगारदों ओमफ्राय नै इथ' मोजांसोमोन बुस्थुआ ओमफ्राय इ दाला गोलैसिननानै आथिङा बायदों आंहानिनो दाय आरोना इ लोगोफोर आंजोंसो बायदो मोनो दै मोनोना मोनाखै बेटा जारलालै जारला बुस्थुफोरखौ लायो जथ्न' खालामनो रोङा ओमफ्राय दै लोंखाबायबो नै ओमफ्राय बिराद दुस्थु बिसोरो ओंखारबोनो नागिरबाय दङ ओंखायनो खोबना दोनदों आं